मैयानिफ्राय जि क'क्राझाराव दाङाबाजि जाथाय जानानै थांबाय बेनि उनाव क'क्राझाराव बिभिन्न ओनसोलाव रिलिफ केम्प बानायनाय जादों आरो दायो आङो मोनसे रिलिफ केम्पआव दङ आरो बेनो जाबाय आवदां बाजार रिलिफ केम्पआव बेवहाय गोबां जायगानिफ्राय अर्थात थाइजौगुरि गामि होननायनिफ्राय बिथांमोना गावनि न' बां आरो धोन सम्पतिखौ नागारनानै बे रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों जाहाथे मैया क'क्राझाराव जि गेदेर जाथाय जानानै थांबाय बे जाथायनि उनावनो बिब्दि हरसे थाल्ला बिथांमोना थानो गोनां जादों आरो सरकारनिफ्राय माखासे बिबानगिरिफोरा खबर लानो फैदोंमोनब्लाबो बिथांमोना नांगौ बादियै सुबिदा होआखै होननानै अभियोग खालामनायखौ जों नुनो मोन्दों आरो मैया समबारनि मोनायावहाय सासे बर' लाइमोनखौ बुयै बुथारनायनि उनावनो मैया जि क'क्राझाराव दुंहाव थासारि जानानै थांबाय बेनि उनावहाय माखासे ओनसोलफोराव गाज्रि रोखोमनि जाथायखौ जों जानाय नुनो मोन्दों आरो बेयावनोहाय थाइजौगुरि मुंनि मोनसे गामिनि रायजो राजाया गावसोरनि न' बां धोन सम्पतिखौ नागारनानै गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय बे रिलिफ केम्पआव थाफैनो गोनां जादों आरो खोब दुखु गोनां थासारि दायो क'क्राझाराव नुनो मोन्दों आरो जिहेतु पुलिस बिफाननिफ्राय बे जायगायाव थाफैनाय नुदोंब्लाबो रैखाथि होनायखौ नुदोंब्लाबो किन्तु बिथांमोना गावसोरनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय बे रिलिफ केम्पआव थानाय नुनो मोन्दों आं बिथांमोननिफ्राय सोंनो नाजागोन बबेनिफ्राय फैदों थाइजौगुरि गामिनिफ्राय ओमफ्राय फैनायनि जाहोना मैया बिदिनो सावथालफ्रा होसोलाबायनानै थफ्ला लानानै खारबोलाबायबाय न' सावबाय नालाय ओमफ्राय बिदिनो थफ्ला लायै फैनाय जाबाय आरो ओमफ्राय दा आवदां बाजाराव थाफैथ'नाय जाबाय नोंसिनिया आदिबासिजों एखे सावथालफोरजों आदिबासिजों एखे आदिबासिया जोंनि गामि बारबानो मोनो बै नयराइडनिफ्राय बिसोर मायबा खालामदोंमोन नामा जायनि खालामाखै जेबो खालामाखै होनबा मानो फैखो नोंथांमोना जेबो खालामनो माने होसोबोबाय नालाय बोरला थिर लायै बिसोर होसोदों औ ओमफ्राय बाहाय जों खारबोनाय जाबाय आरो मानसिखौ जेबो खालामस्लाबनो हाबासै ओमफ्राय न' सावदों नामा न'आ जोंनि गामियाव सावाखै ओरै साहा सावदों गामि खाथि माने जोंनि गामि बारबानो मोनो आरो बिदि दैल' बारनांगौ बे जाथायखौ बे थासारिखौ नुनो मोन्दों क'क्राझाराव आरो क'क्राझारनि गंसे भिट'रिया गामियाव अर्थात गामियारिफोरा थाइजौगुरि मुंनि गामिनि रायजो राजाफ्रा बे जाथायजों मोगा मोगि जानो गोनां जादों आरो आं मिन्थिनो नाजागोन जोंबो थाइजौगुरिनि ओमफ्राय दिनै जोंहा धोन सम्पति लानानै जोङो खारनानै थाफैनांबाय मोसौ मोसा सम्पति गारनानै फैनांबाय लाबोस्लाबनो हायासै दिनै जोंहा फिसौ आलादासो जानांबावबाय आंहा फिसायानो सासे काजलगावसो रुम भारा थायोमोन आंजों ज' थानो मोनाखिसै आंनाव दुखु थाबाय दिनै आंहा फिसाखौबो नुला बेबो आंजों फैनो हाला आंबो लायनो हाला जानानै फैबाय दिनै बिराद जारला समस्यायाव सफैबाय न'आव दाउ अमा लानानै फिसौ फोरोंदोंमोन दिनै जों सावथालफोरजों सानफ्रामबो होसो जायोबा मा जानांगौ जोंलाय जोंनि फिसाफ्रा लेथेर फिथेर जालांजोब्बाय गोदाव सोराव जालांजोब्बाय दिनै जोंहा न'आव दुखु गोनां थासारि दायो नुनो मोन्दों आरो आं मिन्थिनो लागोन दे जोंना निला बसुमतारी ओमफ्राय बिदिनो जोङो दा खाथि सावथाल सावलायनाय जोंहा खारनानै थाफैनांगौ जाबाय सावथाल खाथिनि थाखाय जोङो गोदाव सोराव जानांबाय दिनै मोसौ मोसा गारनानै फैनांबाय जोङो मा खालामबावनो फिसौ फिथा आरि रुनायाव दङ जोंहा जि जारला जाबाय जोंहा मा खालामबावनो न'आवबो थांफिननो हाला प्रसासननि मानसिफोर खबर लानो फैदोंना दे खबर लानो सरकारनि मानसिफोर मोजाङै मोजां सरकारा खबर लानानै जोंखौ दैथिनलांदो जानाय लोंनाय होफैदो जोंनो मैयानिफ्रायनो ओंखाम जानाय थिग गैया जेबो थिग गैया जोङो जारला जादोंमोन नै फिसौ फिथाइ दङ मैया खयथासोआव थाफैनांनाय बेयाव मैया फुंनिफ्रायनो जाबाय जोङो खारलाय मालाय 9थानिफ्रायनो खारनानै थाफैबाय आरो थांफिनलायबाय आरो बिदिनो सावलायबाय आरो खारबोलायबाय थफ्ला थफ्लि लानानै लुन लुन लान लान
बानो हाया हाया फिसौ फिसा बानानै खारनांबाय आरो जोङो दा बिदिनो जानानै जों फैनांबाय